खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 23 मे 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सुथुरा बांगोन, सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि, गिबि हांखो इ अ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलै गुजायै मोनगोन। बयखौबो फोथायनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानो हागौ। बहाबा थाङोब्ला मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङै थागोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा नाथाय फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो दिनै मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहाबा थांनो एबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाबबो मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। आइयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो सुथुरा बांनो हागौ, सांग्रां जानांगोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। आइयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौबो फोरमायलायनोबो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। मोजाङै हान्थिनोबो हागोन। गोसोखौबो दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों अनसायजागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोनि साननाया दिनै जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहायाबो मोजाङै थागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। बहाबा हान्थिनो एबा बेरायनो खाबु मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोनगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोजोनै थानो हागोन। समाजावबो दिनै गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौबो दिनै मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजावबो बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाबबो मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सोरजोंबा अनजासो गारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो दिनै मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय देबारनांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। नाथाय अब्लाबो गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा बाख्नाय जागोन। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबाया थगायनो नाजागोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना बारा मोजां नङा। माबा मोनसे गाज्रि खौरां फैनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। नाथाय अब्लाबो गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।